खुलुमबाय मानगोनां बिश्वजित दैमारी बिथाङा प्रमद बर' बिथांनि सायाव बिटिआरनि सीएम हिसाबै बिथांनि सायाव मा खोथा बुंदों। बिथाङा जे प्रमद बर' बिथाङा जे सासे BTC खौ सालायनो थाखाय केपाबल नङा, बे खोथाया अनारेबल स्पिकार अफ आसाम एसेम्बली मानगोनां बिश्वजित दैमारी बिथांनि खुगानिफ्राय ओंखारदों। दिनैनि भिडिअआव बेखौनो सावरायगोन। मा खोथा बियो, मानि थाखाय प्रमद बर' बिथाङा दिनैसिमाव 5 बोसोर सालायनायाव बिथांखौ मानो स्पिकार बिथां बिश्वजित दैमारी सारा केपाबल नङा, बिथांनाव BTC खौ सालायनायनि केपासिटि गैया, मानि थाखाय बुंदों, मा उद्देश्य दं सिङाव, आरो फारसेथिं हाग्रामा महिलारिजों बिथाङा मा सोमोन्दो दङ। दिनै फैगौ बिसायख'थियाव सरकारा सोर दागोन आरो सोरजों थाफानानै बबे दोलोआ लोगो लाफानानै सरकारजों थाफानो लुबैदों, बेबो दिनैनि गेजेराव पिक्सारा क्लियार जाखाबाय। ইয়াত বিষয় আমার BPF দলৰ কর্মী নেতা রায় সকল ব্যক্তি অবগত। दिनैनि भिडिअआव बेखौनो नोंथांमोनजों बिथं भाबै सावरायनो थांगासिनो दं। खुलुमबाय, हेलो एवरीवन, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। खोथाया जाहैबाय मा, बिश्वजित दैमारीजों प्रमद बर' बिथांजों मा जादों सिङाव, बिथांमोननि गेजेराव जानाय जुद्धआ मा, बिथरि मा बिथांमोना खलवार सोलिदों गुसु दावहा, बेबो बिथांखौ ब्लेम होदों, बेबो बिथांखौ नेग्लेक्ट खालामदों। बिथांमोननि गेजेराव माखौ लानानै, ना BTC नि चिफ मिनिस्टारखौ लानानै, दा फैबाय थानाय समाव मा जागोन बिनि सोमोन्दै आं सावरायनो थांगासिनो दं। बिनि सिगां आसल खोथाखौ, मेन साबस्टेन्सखौ आङो बुंनो थांग्रोदों जे प्रमद बर' बिथाङा जाखिनि गावनि टेनुराव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जा एसे एनै ज' खालामनानै फिसा फिसौबाबो आसनिफोराव जा बाजेट फैदों, बे बाजेटखौ फुरा भाबै इउटिलाइज बाहायजोबनो हायैनि बे बाजेटनि फैसाया थांफिनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव। दिनै बे थांफिननायाव BPF दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ होनदों, जेबो खामानियावनो बाहायाब्ला, जेबो खामानिखौनो मावनो रोङाब्ला, मावनो हायाखैब्ला बे फैसाया बोरैथो थांफिना जानो। नाथाय खोथाया बावनो जोबाखै, बाट यही समाप्त नहीं हुआ है। खोथाया जाहैबाय मा, प्रमद बर' बिथाङा फैसा हरफिननो हानायाव गोग्गानाय दं। मानो होनब्ला बिथाङा बुंदों पलिटिकेलि हाग्रामा महिलारि बिथांखौ बिथाङा जाबसिन हरनानै एटेक खालामनानै काउन्टार खोथा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि समाव थाखाया नांगौ जाबावोसोमोन, बाहायनानै आरो लाइबिलिटिस थालांबावोमोन। बे खोथाखौ बिथां प्रमद बर'आ उल्लेख खालामदों। गोबां थाखा जाख्ल'नायनि अजद, गोबां बायदिसिना थाखा मिस इउज खालामनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनो बाजेटआ थोआमोन आरो नांबावगौसो जायोमोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा गाव सालायनाय समाव थाखायानो थोसारजोबनानै जाफुंजोबनानै आग्लायनानै हरफिनलायनो हायोमोन। बे खोथाखौ लानानै बिथां प्रमद बर'आ गोग्गानायनि मोनसे इंगित इसारा रायजोफोरनि गेजेराव पलिटिकेल डायलग मोनसे बाहायदों। मानगोनां रायजोफोर गोसोआव ला, खिन्थु बिथांनि बुंनाय रावा नङा, बबे फैखानाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बाजेटखौ, फैखानाय फैसाखौ बाहायजोबनो हायैनि हरफिननायाव नोंहा मा गोग्गानाय दं। माबा मोनसे खालामनानै सिस्टेम खालामनानै बाहायजोबनानै रानसारगौमोन। बेसेबां बेखार दं सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर, बेसेबां न'खरफोर, बेसेबां जोंनि गेजेराव फैसानि गोनांथि जानाय, आंखाल जानाय दङ, बेफोराव हरजोबनो हायोमोन बिथां प्रमद बर'आ। नाथाय बेयाव हरफिना जा एसे गावसोर सोनानै लायो, गरनै गरथाम आसनि मावो, गरनै गरथाम बाला अन्थाइ गारफ्लालाबायो, बेखौनो गोजोननाय लानानै बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो बाजेटखौ हरफिननायखौनो बिराद गोग्गाबाय। मानो हरफिननांगौ फैखानाय फैसाखौ, नोंनिबो नङा आंनिबो नङा, सेन्ट्रेलनि बाजेट फैखानायखौ बिस्रा हरफिनबाय नालाय बिस्रा मोजां मोनबाय। नों प्रमद बर' बिथाङा माबा मोनसे एग्रिमेन्ट दं नालाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों, ओंखायनो जेब्लाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ सहाय खालामनाय, रायजो राजाखौ नेग्लेक्ट खालामनाय खामानि मावगासिनो दं बिथां प्रमद बर'आ। फैसाखौ आग्लाय होनाय हरफिननायाव नोंथांनि फुरा आखाइ दं।
बिसोरनो मानो नांफिनगौ हरखानाय बुस्थुखौ आग्लायफेरो नामा नांगौआनो बेसेबां दं जों बर' हारिनि गेजेरावनो सुफुंजोब दा बेखौ लानानै बिस्वजित दैमारि मानगोनां स्पिकार आसाम एसेम्ब्लिनि आयेन आफादनि अध्यक्ष महादय बिथाङा प्रमद बर' बिथाङा जे BTC खौ सालायनो केपाबल नङा बेखौ बुंदों बिथांनाव केपासिटि गैया बिथांनि सिस्टेम बानायनायाव गोरोन्थि दं जों नों आं बुंनाय खोथा नङा बेयो मानगोनां बिस्वजित दैमारि सासे गेदेमा बिथाङा बुंनाय अब्ला जों रायजो राजाफ्रा मा होनगोन बाजेटआव सफैबाय आरो BTC आव आयेन बानायनो हानाय माखासे केपासिटि जोंहा दं बेनि गेजेरजों फिसा फिसौ माखासे स्किमफोर बानायनानै हरसारजोबनो हायो फोलोमजोबनो हायो नोंथांनि साननायाथ' ओरैसो देरफुनाय सेंग्राफ्रा स्किम मावबा लेखा फरायनाय नङा थाखायाव गोजावगोन बेबादिसो नोंथांनि सिन्था धाराया नाथाय नोंथाङा सानाखै थाखा गैयिनि थाखायनो जायफोर बिथांमोना टेलेन्टब्लाबो माखासे फरायनो गोसो जानायखौ फरायनो मोनैनि थाथ'नांनाय जोंनि गेजेराव बेसेबां दं बिनि डाटाया नोंनाव दं प्रमद बर' नोंथां बिनि डाटाया नोंनाव दं नोंथाङाथ' बिदिसो सानो उल्थासो स्किम मावनानै फैसा एसे एनै आरजियोब्ला सुबुङा जौ फाग्ला जालांगोन अहंखार जालांगोन दुगा जालांगोन फरा हुनायाव गोसो जानाय नङा बेफोरबायदि सानो नाथाय इयुन जोलैया फैबाय थानाय इयुना सांग्रां जानांगोन बड'लेण्डखौ फैबाय थानाय इयुनानो लाबोथारनांगोन मालाया जेखि बुङा मालाया हास्थाय दा हास्थाय मालाया बड'लेण्डखौ लानानै पलिटिक्स खालामनो मायो बिजों खोथा गैया नाथाय इयुन जोलैया फिउचार जेनेरेसना बड'लेण्डखौ लाबोथारनांगोन बिनि थाखाय जों दानिफ्रायनो थियारि जानांगोन बेनोसै मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ